खैला मेला घाट दैलामबारियाव ना सानानो नै बेसे गिदिर ना मोनदों नै बायना लाखिदों नै बिथांमोना नै एसे खान्थासि ना मा होनो बे नाखौ खान्थासि गोगोम खानो नै मबाइलाव फिसा नुयोरा नुखायो गोगोम गिदिरलै मबाइलावहायसो फिसा नुयो लांबोदों नै गेस खैला मेलानिफ्राय लाबोदों गेस सुमतारानि गेस देग्लायनि फार्स्ट लांफैबाय नै ओरैनो मेसेङाव लांफैबाय थायो खेबसेबो मानो बारब्रनानो गोदोनानो थैस माइरङाखौ ओमफ्राय डाइरेक्ट बानायनायसै गारिजोंबावो हानायालै हालाबो ओरै जिंजों हानो हागौ आमथिखाजोंहाय सोर बाग्राफोर नै बाजार जानानै फैनायफोरसो बाग्राफोर गोजा